Hello everyone, welcome to my YouTube channel. So guys, आङो माबायाव दंफैयो अराङाव दंफैयो आरोना लोगोफोर अरां गेलाबिल होननाय जायगा दं आरोना अरां गेलाबिलावहाय माबा होनो गेमस्रि एक्ट्रिसनि जायगायाव ना आजा देलाय आजामोननाव दंफैयो आरोना दा नै आजा दं ओरै सासे आजाबो दं मा नाममोनलाय नोंना बाथोनमोन दा मा जायगा गेलाबिलमोन ना देलाय आजामोननाव दंफैयो आरोना नैबे आजाया आं बेखौ मामाय जायो दै आजाखौ ओरै आजाथ' ओरै थाबायदो बेरायहैनोसै आरोना जों दायो दुब्लिथिंजाय मा नाममोनलाय आजा नोंना ओइ ओमफ्राय नोंना मामोनलाय बाथोन स' गाइस दायो जों फोथारजों दुब्लिजों एसे बेरायफैदो आरोना न'आ ओरैजाय नै ओरैनोमोन आरोना लोगोफोर जोंहा आब'नि आरोना गुमै आब' आंनि आब' आरोना गुमै आब'मोननि न'आव फैदों अरां गेलाबिलाव आरोना लोगोफोर गाइस बेनो आरोना लोगोफोर दा एसे बेरायदों आरोना रब्रा आजामोन आजा फैथ' र' लासै लासै थाबाय मा जाखो आजा बुदों नामा आइया मानो गाबखो मा जाखो ओरै फै नोङो लास्ट थाबाय नों मानो फार्स्ट थाबायग्रोदों नों लास्ट थाबाय नों लास्ट थाबाय ना नों उनाव जाफै बाथोन केन्थ'ला नों उनाव जाफै हा दलथा ओरै थाबाय नोङो मा जायोलै नोंसोरो नै भिउआ गाइस दायो नै ओरैबायदि माइ हादों ओरै माखासे ओमफ्राय नै ओरैबो माइ भिउ ओरै अरां लोगोफोर ओरै गेलाबिलजों हाबनांगौ आरोना गेमस्रि एक्ट्रिसनि जायगाखौथ' मिथिखायो अरां गेलाबिलावसो उदालगुरि गेलाबिल होननाय जायगायावसो आरोना लोगोफोर बे जायगायावनो जों मैयाहाय लोगोफोर मैया सफैदों आरोना मैया फैदों मैयाहाय फैबाय मैयानो सफैदों दा ओरैनो एक्सपिरियेन्स ओरैनो भिडिअ खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर ना बाथोन मा खबरा बोरै मा ओंख्रि जानाय बेदर नों आंखौ मा जायो नैबेखौ आं मामाय जायो दै आमाय जायो बियो आजा आब'नि फिसाला आरोना गाइस बियो गुमैनि आब'नि होनदों नामा नोंखौलाय मा जायो नोंलाय मा थ'दो मा जाखो नै गाइस दायो हामालै हामा बिदि आजाखौ ना आजा ओरैनोबा आजाया ओरैबायदि खुसि फैदोंमोन दा नोङो मा बनायखो नों नाख्लायदों नामा ओमफ्राय नै मा बुस्थु दैज्लाङाव ना माबायाव माइ माबानायाव दा गैयाना दा जोङो ओरै बबेथिं थांगोन आजा ओइ नैलै इयाव माखासे माइ हाग्राफोर ओमफ्राय लोगोफोर दा ओरै भिउ मानो दा आं इयावनो एसे गोबाव थागोन ओरैनो माला थांगोन न'आव पात्ता मोना आरोना गाइस माला थांनाय जायो लोगोफोर बुंनो हाया दायो बिथांमोना ओरै हाबदोलाय आजा नै ओरैजाय बेजोंबो हाबजागोन औ बेजों हाबदो औ र' नों उनाव थाबायब्ला सेकेन्डआव औ बिदि थाबाय रिल्स बानायनोसै जोंहा रिल्स ना आजा रिल्स बानायनोसै आजाखौ जोंहा फटक साफायगोन दै रिल्स बानायगोन बरिया फटक साफायगोन आजाखौ ओरैजाय रिल्स बानायगोन साना गैयाना गाइस दायो बोथोरा दिनै थान्दाल'खा आरोना गाइस बोथोरा दिनै थान्दा ने थान्दाल'खा ना हा दिनै रबिबार देवबारसो दा देवबारसो होनो दा हा रबिबारसो होनो गाइस देवबारखौनो देवबारसो होनोलै बबेसो बे फुथुलायावथ' खनसे आया सिनार है गावसा मा खारलाबायो गोलैगोन बा ओइ माथो लामायानो गैया माजों जाखो आं नै एरस्रांसै ओरै बा आजा केन्थ'ला अ बाथोन बिथोननि नामा बिथोन ओमफ्राय बाथोनसो होनो गावखौनो बाथोनसो होना लायो क्लास बेसेआव फरायोमोनलै नों बाथोन हा 5आव बर'आव दा ओमफ्राय आजायालाय इंलिस क्लास 1 ना
क्लास 1 इंग्लिसाव आजाया मा स्कुल नोंसिनि नामा आजा मा स्कुल हा मा स्कुल नामा मा आजा नोंसिना हा ए अराङाव ना गेलाबिलावमोनलाय अराङाव इंलिस मिडियाम क्लास 1 आव ओमफ्राय नोंनालाय बबेयाव स्कुला मा नाम बे गेलाबिल खाथियाव दा गेलाबिल खाथियाव नङा ए बे फिल्डनिया दा नैबेयाव थांगोन जों दा गाइस नैबेयाव थांगोन गाइस बे फुथुलायाव माने ओरै माइ हाग्राफोर दङ फुथुलाखौ नुहुरबाय दा नै ओमफ्राय ओरै नै हेपि थ' आजा नोंना मा नाम मोनलाय आजा नोंनि नामखौ खोन्थाथ' खनसे भिडिअ'आव मा नाम प्रसन्जित दैमारि अ प्रसन्जित दैमारि नोंना आरे बिदिनो जारे दे आजा नोंसोरखौ फट' साफायनोसै ओरै था ओरै अ इयाव था इयावनो था सानैबो था इयावनो मोजां दल' था इयाव बेखौ फट' साफायनोसै आरोना दायो बरियानो नै जराव था जराव अ इयावनो बारलांना दे आजा इयाव फैदो ए फाग्लाफ्रा बरिया बेयाव दा गाइस लोगोफोर जायगाखौ गोजाल' जाजोबखानाय आरोना नै सासेया ओरैबो भिउ mana sapainnya aku lanse Lebih mau setuju ya? Mana? Celung nih. Biar naso. Biar bisa lanek. Celung nih. Ya, mana kakak? Tuh guys, ini share nah. Thangsi yuk. गोजाननिफ्रायनो खेबनोसै बेखौ नै बिदिमोन आरोना हेलमेट हमलायलायनायनि माइ नेग्राया अबेयाव इयाव दे